Siri Arsigatni, Siri Ranjit MLA, Bo kaisa Prasenjit Charno, Bo kaisa ବ୍ୟক্তিগত এতে খাই tongmani, abo kaisa bo MLA tutui, bo kaisa abo hai personal এতে খাই tongmani, abo belakena saya, abo no lukurong ni bskango borok sanai nungton, abo ang kaisa nayo. Bo hai personal এতে খাই, bo hai hamya. Lai thangnai jarao bo bini mongoi kaisa case Khwlaimano no tuyoi, bo kaisa bini Facebook o kaisa awai hamya khlai di mani abono akok rokno tuyoi roksanani bagai ang kijanayo. जों जेता जोंनि सार प्रसेनजित न जोंनि सार रन्जित अबहाय मेडिया रग रिमानि आव बेलाय हामया आंबो कासा जे खुम्बुलंग तंफ्रो आं निजिबो तंग बो आं निजिनो बो अबहाय तुदुलि तंग इंगे जेता आ जे केस खाने ब्रै आबो बो अजरावो तंग ताम बो लोकरंग ब्लेकनो नायो सारिबो अबहाय तुदुलि तंग आम बागै साबो नाय जाव खाय जोंनि सार प्रसेनजित आजरावो आं बो बिसिबो 2001 अबरंनि बिसिंगो बो जोंनो ब्लेकन तुदुल तंग इंगे आबुरिनो बो ब्लेकन तुदुलो आं निजे बायबो अबुरि थांगो फायो अबहाय तुदुल तंलायनानि जों आजरावो तंगता आनि कामिंखे बर' मैदान जों आजाराव हंके जों एटिटिएडनि अबहाय माने न आफ्रो एटिटिएड बुओ तगो अबहायके सातगो पितगो अबहायता अबहायनि बागै जों आजागो माथांका खुमुलंग माथांकाता जोंनि सात पसन्द जोंनो तुदुलि तंगता आफ्रो गोबां मा बरं न तंग आंनि जिबो आनि नगो आं अनेखानि मामु संगि रगो माचारिखा आसक्ता ओंगे अबनो बहाय जाया सामुं तो ख्लाया अबनो रसावैनो हाबतो आं नुमान दरतिखाय आं अबन बेलेनो माननो हाम्या अबहाय हिंता जे बाइल ख्लायनाय न जोंनि सारनजि न आं अबहाय अबरंनो रसातो होनने आं कयोता लुकुरं न बो सातुन ताइसा अबहाय बर खामेया हनै फुनुकुइ साइ बिथुन हनै आं कयोता ओंगे जों आफ्रो नुगो जों बेलेखनो आफ्रो बिपद ओंगै तंगे लायखा बेमान मानसुगै तंखा ओंगे आजराबो जों के फनचाननाय करे खाननाय करे इसनो जों हाम्या रकमा नोंखा ओंगे जोंनो आफ्रो बेलेखनो बतु दुलि साफा ओंगे आनि नुमान जरतिके बखिसखन हाम्या ख्लाया अकक्ता आं जे साइमामानि मते हंगाय आबुरे बो बेलेखनो बिरिमान नांजाक न आजरावो बो तुदुल थानिवो हंगाय बनो आबुरेनि बसाय हंगे थै थांगा ओंगे बनके जोबानाय करिखा ओंगे बनो जोबा थानिके बनो हाम्या हिंगाता जोंनि 7% जिनो आबो बाजे केस ख्लाय आङो कुटसि बनो नायनाय बतो अबहाय पासने एटेक खायनि कग्या बो आबनो सावइन हातन होनने आं कयो माने आजराफ्रो नरक ते ताबु जे केस खलायनाय बोरै अबरिनो बेलेन जोबा खाता बो जोबाखा आ केस फायो हनै जों साइमानै को फेसबुक दगो जों नुखा आम बागै जों जाजे नांगै जों माफाग्या माने न आसे बर खामेया बनो बाहायके अबहायके ख्लायख्या ने आं मा साना बागै फायगा दानो आं गोसखांगो आफ्रो जे नरक एबो तंबाय रंग दाव खमुजा तंबाय खोना तंबायो अनेकता तंगो चिनि आंनि हिंगे दा बिकास तंगो ओंगे गोबां माना दङ खारि दग थांबायख्या सिना बिनांगै थांबायख्या बयनोगो न तंगता एकटा जागाया आरो नक तांगै जे तांनाय बा तांगो बाहायके मा तंता जाना नोंनानि के जिनि साब जारिता